जिनिसा खामानि होगोनथ' होआब्ला खामानिखौ ओरै मावो नामाब्रा बिजनेसखौ मावब्ला बेबायदिखौसो मावनांगौ नोंथाङा बारा गाब्रायनो नाङालै जिनिसा दंना गैमाराब्रा गैया माथोब्रा जिराय जिराय नोंथांनि टेस्टनि थाखाय जेबो रां नाङा हट जिनिसा दंबावफा मानो गैया जानो होनब्ला हरदों मोनसे दाम दरनि खोथा दङलै नोंथां दाम दरजों मारा खबर जाग्रा मानसि जाखांलाय बिमा बिफा दंखायोना आंहा गामोननो फैगोन आं जेरै खोथा एरै खिन्थु फैसाया गामोननो नांगोन नोंथां आरो जिनिसखौ नांबावगौब्ला नोंथाङा जोंनिफ्रायनो मोनगोन नोंथाङा जिंगा दासि अखा नायोब्लानो नोंथांनि फैसाखौ नोंथाङा मोनगोन आं थांसैलाय मनसुला नोंहा कलेजाव सोर सोर लोगो दं लोगोआथ' आंहा गोबां दं आदा नाथाय आंखौ सोर बिदि खालामखो आं सानस'नो हायाखिसै अनजालि नों जोंनाव नों जोंनाव मानो फैदों अनजालि औ, आं अरायनि थाखाय फैबाय।
अरायनि थाखाय बियो माबोरै जाथावगौ अनजालि? अनसुला बेयो सोर आरो बबेनि? आंनि मुङा रंजालि। आं बै थेङाफारानि दिजेन माहाजोननि फिसाजो। आं अनसुलाखौ मोजां मोनो, बेनिखायनो आं अराय बेखौ फुजिनो फैबाय। नों सासे गोनां गिदिरनि फिसाजो जानानै जोंनि बे गलाम नखराव नों माबोरै सोलिनो हानो? मोजां मोननायाव गोनां गिदिर धोनि गोरिबनि जेबो खोथा गैया आदा। आंनि फिसा अनसुलाया साख्रि बाख्रि गैया, हाबा लानानै माखौ जाहोनो? जोबोद खस्थ' मोनगोन फिसानो। खस्थ'आ आंनि थाखाय जेबो नङा मादै। नोंसोर जेखौ जागोन, जेखौ लोंगोन, आंबो बिब्दिनो सोलिफागोन। अब्लाबो नों थांफिनोब्ला मोजां जागौमोन आरो, मानोना नों बेखौ जेबो बुंनो हाला अनसुला। आंनि थाखायनो नों बिब्दि खस्थ' मोननांबाय। आंनि आफानि थिननायावनो नों बिब्दि बुग्लि जानांबाय। मा? नोंनि नोमफायासो नोंफोरखौ बिदि बुग्लिहोदों? औ, आं गासिबो मिथिजोब्बाय। आरो नों दिनै जोंनि न'आव आगानसे बुबावदों आरो नोंखौ माब्लाबा फंबायनो होनो हाया? आदा, अन्नानै आंखौ लाखिदो। मादै, आंखौ लाखिदो मादै। अनसुला, अनसुला। जों मा बेखौ न'सिम लांदो। जागोन आदा, फैदो। आयै आरो अनसुला, नोंसोर थाथ', आं एसे बाजाराव थांना फैनो। जागोन दे आदा, थाबल' फै। हे गुसाइ, माबाफोरसो जागोन नामा बेखौ लाखिनायावलाय? बिमा, मा? अनजालिया बबाव थांदों? जानो बहा थांदोंथाय? आंथ' जेबो मिन्थियानो माथो। ओइ आदा, नोंसोर जेबो मोनथियाखै नाब्रा? माखौ? बै साला अट' ड्राइभारनि फंबाया नोंसाजोखौ न'आव लानानै थांबाय। मा? लानानै थांबाय? आं मिनिखालि नोंखौ बुंखाथारदोंमोन, जेरावबो दा हगार होननानै। हाबाब्ला बबे समाव लानानै थांखो बेलाय? आं दसे गैयाब्लानो बेबायदि जायोब्ला मा जानो? रुफालि, कालिमा, नोंसोरखौ बुंखादोंमोन आङो जेरावबो दा हगार होननानै। आं ओंखाम ओंख्रि संबाय थादोंमोन आदै मादै। आंबो बबेहाय गार्देननि फुलखौसो साफा खालामदोंमोन आङो। बेबोथ' जेबो मिथिला, खालि फांफुंल'। आं बेफोरखौ जेबो मिथिया। नुबाय, सासे बाबायाबो न'खराव मा जादों जेबो खबर गैयालासिनो गावसोरसो जानानै फैबाय। आं जेबो मिथियालै आफा, संसाराव जा जालांदों जालांथों, आं जेबो खेल लाया। बेबो सासे न'खरनि मैलासो जाबाय। बेनिखायनो आफा, आंबो मैला सिबला जानो गोसो गैया।
खालामबावनो आंलाय नों जेबो सिन्था खालामनाङालै आदा पुलिसनि एसे गुस्रानानै हमहरदो होमब्लानोथ' जोंहा अनजालि फिसाजोखौ मोनफिनबाय नङा होमब्ला बिब्दिनो खालामनांगौ जाबाय बिमा हेलौ पुलिस स्टेशन हेलौ मिस्टार नार्जारि स्पिकिं आङो टेङापारानि दिजेन माहाजोन बुंहरदों आंनि फिसाजोखौ रमानपारायाव खावनानै लांबाय नंगौ नामा नोंथाङा अननानै नोंथांनि पुलिस पार्टिखौ लानानै बे जायगायाव गोख्रै सहैनांगौ अके जागोन दे इंस्पेक्टर साहब न'आ बेनो नङा बेनि नामा कनस्टेबल नोंथांमोनहा ओरै थांदो नों आंजों ओरै फैदो जागोन सार जोंमाय अनजालिमोननि न'खरनिफ्राय माथो दाबो खबर लाफैदिया होमबा जानो ना जोंनिफ्रायसो खबर थांग्रोनांसिगोन नामा इंस्पेक्टर साहब आंनि फिसाजोखौ खावनानै लाबोनाया बेनो इंस्पेक्टर साहब आंनि फिसाजोखौ खावनानै लाबोनाया बेनो नङा आफा बे लाबोआखै आंसो फैदों नङाय नों जेबो मिथिया आंनि फिसाजोखौ थगायनानै खावनानै लाबोनाया बेनो एरेस्ट खालाम बेखौ हल्डार बेखौ खाना लादो इन्सपेक्टर साहब आहा मा दायनि थाखाय एरेस्ट जानांगौ जाखो साला सैमा आंनि फिसाजोखौ मानो खावनानै लाबो नोंलाय साला सैमा नों आंनि फिसाजोखौ खावनानै लाबोखैब्ला नङा आफा बे लाबोआखै आंसो फैदों नङाय नों जेबो मिथिया थौ न'आव थांसै थौ आं थाङा आफा अनसुलाखौ गारनानै आं थाङा आं थाङा न'आव थौ अनसुला दालां बाबु आंनि फिसाया जेबो दाय गैया सार आंनि आदाखौ हगारदो आदाया जेबो दाय गैया दाय दंना दाय गैया बेखौ कर्टआवसो थांनानै बुंहैनो हागोन दा आंहा बेखौ गालांनानै थांनो हानाय जेबो राहा गैया हल्डार बेखौ लानानै गारियाव थुदो आयै आदा आयै आदा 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 जेबो आं हानायखिनिखौ हेफाजाब होगोन आयो आयो बेबायदि एफा गला मारिनाय हात मानसिनि न' बोरै जुलि जानो नोंहाय थौ गारियाव गाखो न'आव थौ
आयै जों मा जादों माने सिरि सिरि माबा जादों नामा आफा अनसुला फिसाखौ पुलिसफ्रा हमनाय लांबाय आफा पुलिसफ्रा मा लांबाय नोंगौ आदा अनसुलाखौ पुलिसफ्रा थानायाव लानानै थांबाय आयै बेनावनो जों नोंसोर गाब्रायनो नाङा आं दङ आं थानाव थानानै मोजाङै खबर लायगोनसै थांदो फिसा मोजाङै रायलायनानै लाबोदो आब' अनजालि दा गाबसै इसोरा अनोब्ला नोंसोर सानैजों सानसे बेलासि लोगो मोनलायथारगोन अनसुलाया आंनि थाखायनो बेसेबां खस्थ' मोननांखो आरो जेलबो जानांबाय बे दाया नोंनि नङा आब' आदै मादैमोननि बुजिनो रोङियावसो बे जाथाया जादों आं आइ आफाखौ माब्लाबाबो निमाहा होआ बिसोरनि थाखायनो बेबायदि जानांबाय आं अनसुला गब्लानो अनसुलाखौ लानानै कार्बि आलंआव मादैमोनाव थाखोमाहैनोसै नों रावनोबो दाखोन्था रुपालि आं रावनोबो खोन्थाया आब' जोंबो नों थांबानो खांख्रिखलाजों आंजों खारखोमा लांनोसै नोंसोरबो बिब्दिनो खालामदो बिब्दिब्ला आब' ओंखाम जायै दिनि खुलुमबाय सार अ सोर नोंलाय आरो मा नांगौ आं अनसुलानि बिदा अरगें सार आं अनसुलाखौ लांनो फैदों अनसुलाखौथ' आं हगारनो हानाय नङा मानो सार अनसुलाहाथ' जेबो दाय गैया नों आंनि फंबायखौ हगारथारनांगोन सार हगारथारनांगोन खोनासं बेनि हिन्जाव फरायनायनि एगेन्सै दा केस सोलिगासिनो दं दा बेखौ जोङो जेलखानायाव चालान हरनाय जाबाय मा जेलखानायाव बेयो माब्रै आरो मा दायनि जायाव थांनो जाखो नङा इन्सपेक्टरबाबु नों जेरैब्लाबो बेखौ दानो हगारनांगोन बियो पुलिस स्टेसनसो हगारनांगौ हगारनाङा कर्ट कासारियाव थांनानै बुंहैदो नों दा थांनो हासिगौ सार फै हाबफै जिरायदो जिरायले जेबो नङा जिरायदो सार आंनि मुङा अरगें
आंनि अनसुला फंबाया जेलाव दङ दा सारा बख'नो हायोबा गाहाम जागौमोन आच्छा मबे केसाव हमजामोन नोंनि फंबाया माबा सार बै थेङाफारानि जेन माहाजोना गावनि फिसाखौ खावालासिनो खावदों होननानै आंनि फंबायखौ पुलिसनि हमबोदों सार नंगौ नामा औ सार जा हक केसाथ' होनजाखावनायनिथ' आंथ' जेरैब्लाबो बेलाव लाबोनो हागोन नाथाय खरसा गोबां थांगोन गासै बेसेबां थांगोन सार 50,000सो खरसा जागोन हाबाब एफा बुरजा रां हाब एफा गाहाम नांथारगौ आंनाथ' इसिबां रां गैया सार सारा अनोब्ला एसे एनै रां लानानै बख'नो हायोबा गाहाम जागौमोन सार दानि दिनाव एफा एनैजों खामानि जायालै थां फैसा नागिरहैग्रो थां फैसा गैयाब्ला आंनाव फैनानै खुनु लाब गैया रां गैयाब्ला आंनाव दाफैलै नोंथां रुथ' माथो नोंथांसोलाय औ नोंथाङा आङो जोबोद खैफोदाव गोलैबाय आंनि दा 50,000 रांनि गोनांथार आं बे गथ'खौ नोंथांनो बन्दक होनो सानदोंमोन नोंथां आंनावथ' रां गरसेबो गैला नोंथां दङबाथ' हरजागौमोन आं हानाय नङा नोंथां गुबुननाव जासिहैदो गाज्रि दामोनसै थांदिनि नों सफैबाय औ सफैबाय मालिका बेयायनो र' आं मालिकखौ लिंहरग्रोनि बेयावनो जिराय नोङो औ जागोन दे मालिक आं गथ'खौ लाबायमोन नोंथांखौ आं लायो होननाय खोनानायखाय लाबायमोन मालिक आङो गथ'खौ नायबायमोन थिगैनो दङ दे बिदिब्लालाय थौ नों बाहायनो जिरायनानै थाथ' आं रांखौ लानानै फैनि
बेयाव 50,000 रां दं न' गोजोन्थों Hey, सिखाव आं बेखौ लांबाय थावा बेखौ लांबाय सिखाव होसो सिखाव आं थावा लांबायलै सिखावफ्रा होसो ओइ सिखाव होसो बेंलै बें हे सिखाव hey सिखाव होसो सिखाव होसो सिखाव आं थावा लांबायलै सिखावफ्रा होसो ओइ सिखाव सार आं मदद फाननो मोननाय 50,000 रांखौ मुन्दायाव सुलांबाय सार मा 50,000 रां लांदों औ सार नों मानसिखौ सिनायो नामा आं सिनाया सार अह जागोन दे आं बिसोरखौ हमनानै लाबोगोन हावलदार गेट रेडि माबा खौरां औ सार जिरायदे जागोन सार दे जिराय जागोन सार सार नोम्फादि केस होदों
बिनि सोमोन्दै फैदोंना औ सार गासै 50,000 रां दं सारा बेखौ लाखिदो आरो अनसुलाखौ जेलनिफ्राय हगारदो थाखाजों गासिबो फाखा जायो केसआथ' किडनेपिं केस IPS 366 नों जेबो सिन्था दाखालाम आं दं अनसुलाखौ साननैसोनि गेजेरावनो आं बहगोन अब्ला आं थांसै सार दे थांदो दे फिसाजोंबा नों दा अरगेङा मानो दाबो सफैथिया होमबा आयै फिसा सिन्था खालामनाङा आयै आं बारासो मोनबाय बे न'खरा खोमसिनिफ्राय खोमसिसिनसो जालांसिनबाय माथो फिसा अनसुला नोंबो हारसिङै गोदाव सोराव जेलखाना सिङाव आयै सिन्था खालामनाङा आदा मोनहा फैगासिनो दं आयै जोंमा आया मा जादों जोंमा आया मा जादों जोंमा आयै नों मा जादों आयै औ आयै नों गैयिजों आदा अनसुला हमजानायजों सिन्था खालाम आया लोमजाबाय आयै मानो जेबो जायासै मा जादों नों जेबो सिन्था खालामनाङा आयै नोंसोरनो आंनि न'खरनि थरफा लंबा फिसाफोर नाथाय फिसा अनसुलाया बोरो आयै गुबुन साहेबा 50,000 रां नङाबा खामानिखौ मावानो आयै आं दा बेनि थाखायनो आंनि अट'खौ फानबाय आयै मा अट' रिक्साखौ फानबाय नंगौ आयै आं फानबाय अट' रिक्सा फाननानै मोनो रांखौ आयै गुबुनफोर लामायाव सिफा लाखिबाय आयै औ आयै मा जाखो आयै मा जाखो आयै मा जाखो आयै मा जाखो आयैलै मा जाखो आयै
जोंना जानाय लोंनायनि फुरथिसो ओइ भाइफोर जा लों नंजा आंहा आखिनि आगदानि जेरावबो मानसि दंखाजोबो माहाजोन बाबु नों जेबो सिन्था खालामनाङा जों नोंखौ हेफाजाब होलांबाय थागोन नोंल' जोंखौ जाहो लोंहो खालामबाय थाबानो जाबाय औ जोंनो खालि जानाय लोंनायल' नांगौ माहाजोन बाबु अब्लानो गासिबो जाजोबगोन नोंसोर बेफोरखौ जेबो सिन्था दाखालाम बेफोरनि थाखाय आं दङ सार एक्सिडेन्ट जादों सार भाई एक्सिडेन्ट जादों सार बबे जायगायाव नैबावनो नोगोर ब्रिज गाहायाव सार दे थांगासिनो दं सार बेनो सार बेनो नामा बेनो सार एक्सिडेन्ट जादों औ सार माजों जास्लाबखो आं मिथियाखिसै हेलौ इन्सपेक्टर साहेब हेलौ नोंसालाया एक्सिडेन्ट जानानै दं मा आंनि फिसालाया कारजों एक्सिडेन्ट औ नैबे अभारब्रिजनि गाहायाव रथ' आं थांगासिनो दं आच्छा जामफ्राव मा माहाजोन बाबु नोंसोर लोंदो आंहा गथ'आ एक्सिडेन्ट जादोंनो आं थांग्रोसै जागोन दे एक्सिडेन्ट मानि थैनायखौनो लाखादो थैथोंलै साला माहाजोननि फिसाफ्रा आं बिजामादै जायोब्ला सम्पतिखौ मोनजोबथारदों आं लोंनानै आवसाव जादोंब्लाथ' गोजौआव थांखाबाय बियो रोखा बिनि फिसाजो बेबायनाखौ आं जेरैबाबो बोनानै लायथारगोन मिथिबाय नै आं मोजां मोननाय खामानिया जालायबाय बस माने थारमाने आङो हिनजाव मोनो मोजां मोनो नों जेबो सिन्था खालामनाङा बस लोंथि फुरथि खालाम आं दं आइ एम दं गाबोन समफोरनि गेजेराव खोथा गैलिया हा नै नोंसाला बेनो बेनो आइ फिसा नों मा जाखो आइ फिसा दिपांकर नों मा जाखो मा जाखो मा जाखो नों दिपांकर मा जाखो नों फिसा मा जाखो नों दिपांकर फिसा मा जाखो आइ फिसा गाबनानै जेबो जाला थौदो पस्टमर्टेमनि थाखाय थानाव लांसै आइ फिसा दिपांकर
बिनानाव जों मा जोंनाथ' आइयाबो गैलिया फंबायाबो जेलावसो फारसेथिं आंनि अथरसेयाबो गैलिया दा बेनिखायनो फंबायखौ बख'नो आरो न'खरखौ सालायनो थाखाय आङो हाजिरा मुजिरा मावनानै रां खामायनो सानबायमोन आदा आंबो कलेज फरायनायखौ दोनथ'नोसै मालायनि न'खराव खामानि मावनानै आंबो आदा अनसुलाखौ जेलनिफ्राय बख'नायाव हेफाजाब होनोसै नाङा बिनानाव नों कलेज फरायनायखौ नागारनाङा आं दङ आदा जोंनि खाफालाव मानो बिदि लिरनानै हरा आदा बिनानाव बेफोर गासिबो आफा आंबो गेलेहोनाय बिमा फिसालानो माला बिहामजो होनांगौ जाखो फालाय होनायाथ' होनांसिगौमोन बिफा दा साख्रि गैया बाख्रि गैया मा खालामबावनो दे साख्रि बाख्रिफ्रा उनाव जाबाय थाया बियो बिहामजो लायनांगौबाबो नागिरनांखानाय नङा खोमा दा बादिनि गथ' दंखायो बादि मोनदों आं आयै आफा दिनै मा एसे खुसि फिसा मा जादों दिनै आं बिटिसिआव साख्रि मोनबाय आयै नंगौ नामा बिटिसिआव साख्रि मोनबाय हामथारबाय फिसा हामथारबाय इसोर हामथारबाय आंनि फिसाखौ साख्रि मोनहोथारबाय साबास फिसा थां बिमा बे दाउला खासियाव मैदो थां सबाय ओंख्रिजों जाथारदिनि र' जाया माथो एथ' मोजां खबर मोननानैलाय खोथा गैला फिसा नै आसोला साननैसो उनावनो बिहामजो लायनोसै आंनिया नोङो सानजानि जाबाय आंना बिहामजो दाना क'क्राझारनि जानांगौ बिहामजोखौथ' नांखासिगौ आंलाय हारसिं बेसेबां हाथ्र'नो जागोन नायै जागोन जेबो सिन्था सिन्था दे एसे थाब खालामदो दे आं बाजाराव थांनानै फैनि हेलौ बिरबायना नों मानो दासिमबो सफैदिया औ आंनि बे खासिबारिनि खान्दाराम फाराखौ नेनानै दं नों बेवहायनो गोख्रै फैदो अके जिएन माजिनि न'खरा जोबस्रांलांनायनि लामायाव आं बे समावनो सम बिनि फिसाजो बिरबायनाखौ दोनखारलांसिगोन जागोन बस मोसा मेंनायावनो मोसाखौ बुथारखानांगौ नै बाजैया फैगौ बस हरदो बाजै बेगा आं सफैबायमोन जामफ्राव अके थेंक इउ गारियाव फैदो गासिबो
बिरबायना नों दिनै आंजों खुसि ना जामफ्राव नों जेराव दं आंबो बेहायनो दङ अके गुड आइ लाभ इउ बस लामाया दारांगा मेलाजों भुटान रायजोनि सानदुंगार जायगायाव गुड गाखोदो आं नोंसिनि न'खरनि गासिबो जाथायखौ मिथिजोब्बाय नाथाय मा खालामनो खैफोदा जायोब्ला फारफ्रामनिफ्रायबो फैयो नोंगौ जांगिला जोंनि न'खराव खालि खैफोदाल' फैगासिनो दं मा खालामनो जों मा खाफालाव जा लिरनानै हरदों जों बेखौनो गेलेनांगौ जानानै फैयो नों दुखु दाजाजों सानसे समाव नोंसोरखौ इसोरा नायगोन जों मा आंनि आइ आफाया आं साख्रि मोननायखाय बिहामजो नागिरगासिनो दङ बेनिखायनो आं नोंखौ नोंदाजों रायज्लायनानै लांनो सानबाय ना नों मा बुङो जों मा आं आदाखौ हारसिं गालांनानै बोरै थांनो जांगिला नों नोंदानि सिगाङाव आंनि सोमोन्दै बुङोब्लानो नोंदाया जेबो हेंथा होनाय नङा आदायाथ' आंनि साननायाव जेबो हेंथा होबोफेराखैमोन आरो होनायबो नङादां अब्लालाय माथो जों मा नों नोंदानो आंनि सोमोन्दै बुंदो नों नोंदानो खोन्थाखांनायनि उनावनो आं नोंखौ हाबा लानोसै जिउआव मालायनि न'खराव थायै थायैनो खामानि मावै मावै नाथाय आंनि जिउआव मात्र आंनि रुपालि आगै सना माइनाव दद्रे फांदां जिउनिल'सै आं दिनै बेखौनो न'आव लानानै थांनानै ग्रें ग्रें सनानि रायजो जाहैसिगोन आं रुपालि आगै सना माइनाव रुपालि आगै सना नों फैबाय आदा खांख्रिखला आं फैबाय रुपालि आगै सना आंनि न'खरावबो जेबो गैया नाथाय जायनि न'खराव थाफैदोंमोन बे न'खरावबो सामफ्रामबो नांलाय खमलाय बुलाय सोलायजों बुंफबनाय नोंगौ खांख्रिखला आं नोंजोंनो थैस' थांस' रायजो जाहैगोन बिमा जोंनि न'आव दिनै रावबो गैला आंनि फिसाला थैनायनिफ्रायनो माबा मुलुगखौनो खोमसि खोमसि मोनबाय आं नोंगौ बिफा फिसा साथाम गैयैनि थाखायनो आंनि गोसोआ खोमसि दरसि मोनबाय थायो मा आंनि फिसाजोबो गैला बहाय थांजोबखो नोंगौ बिफा आं नोंखौ रायजानोसो गिनानैसो खोन्थायाखैमोन आइ अनजालिया अनसुलाखौ जेलनिफ्राय बख'नानै कर्ट मेरिज लानानै कार्बि आंलंआव थांबाय आरो आइ बिरबायनायाबो जामफ्राव गुन्दाजों खारफालांबाय
नोंसोर आंनि थाखायनो आलाय सिलाय जानांबाय आदै मादैमोन जोंबो नोंसोरनाव थाहैया रुपालिखौ लानानै आंबो न'आव हाबा लाहैनोसै थादो आदै मादै थादो बिदिब्ला हाबाब फैला बाबु दे दे जिरायदो दे जागोन नोंथां जिरायदो बाबा नोंथाङाथ' जोबोद खस्थ'सो मोनबाय खस्थ' मोननायनि खोथा नङा नोंथां मान सन्माननि बाथ्रासो बे गथ'नि जिबन आंनि मान सन्माना मा जावनो नोंथां नंगौ नोंथां जाथायाथ' जोबोद दुखु गोनां जाबाय आं नोंथांनो खोथा होनाय बायदियैनो आंनि गथ'खौ आं नागिरगासिनो दं आरो आङो बे गथ'खौ नोंथांनि गथ'नो हरगोन फिसा नों बे खोथाखौ गनायनो हायो नामा हाब बाबा मालायजों थांखानाय हिनजावखौ आं गनायनानै लानो हानाय नङा बाबा एसे अनदो फिसा गोरोन्थियाथ' मानसिनाव जायो बे गोरोन्थिनि थाखाय आंखौ निमाहा होदो आरो आं बे गथ'खौ नोंनोनो हरगोन नेनांगौनि बाथ्रा नङालै नोंथां आंनि गथ'आ जेरै आंनि खोथाजों सोलियो आंबो बे गथ'नि बाथ्रा मथेसो थांगोन आंनि गथ'नि हाबानि थाखाय लाहार फाहार खालामनायाव जेसेबां खरसा थांदों नोंथाङा बेखौ दिनै दानो हरफिननांगौ आंनो हा बेसेबांथो थाङामोन नोंथां 5 लाख थांदों नोंथां 5 लाख आच्छा नोंथां आं नोंथांनि खरसानि रांखौ हरसिगोन नोंथाङा अननानै साननैसोनि उनावनो लांफैनो हासिगोन थाखाखौ नेनांगौ बिहामजोखौ नेनांगौ नामा दिनै एसेबाबो हरग्रोनांगोनलै र' नोंथां ओइ बिमा बे राङा लाना फैनाय मा खालामनो नोंथां जानो लुबैनानैथ' जायाखै जाथायखौ मिथिस्लाबाखसै नाथाय बाखि थानाय रांखौ साननैसोनि उनावनो हरजोबसिगोन नै राङा नैबाव 1,50,000 रां दं आरो बाखि रांखौ नोंथाङा साननैसोनि उनावनो मोनलांजोबगोन आद्रा थानाय रांखौ आं साननैनि उनावनो लांफैफिनगोन जागोन नोंथां थ' फिसा
आदा आदा थांदो बिनानाव थांदो 다들 자고 있어야 돼? 디젠 바부, नोंथाङा फागुनजों जेरैबायदि एग्रिमेन्ट जादोंमोन बेखौ फुलफिल खालामनो हायाखिसै दा बिनिखायनो एग्रिमेन्टआव थाबावनाय बादियै नोंथांनि बे हा आरो न'खौ हगारनानै होनांगौ मा बे न'खौ हगारना होनांगौ मानि थाखाय रां दाहार लानाय दंमोन बिमा रां दाहार लानाया बोरै न' हगारलायनांगौ जाखो सुदै आसलै बोसोरसे जानायलाय 30 लाख जाबाय आयेन बादियै नोंथांमोना बेखौ मानिना लानांगौ माखासे बिलखौ मोनाखैमोन नोंथां आं बे माखासे बिलखौ मोनब्लानो नोंथांनि रांखौ हरजोबसिगोन अन्नानै आरो साननैसो नेबावबानो जाबाय ना नोंथाङा बेसेबां खामायदों बेजों खोथा गैया नैबे एग्रिमेन्टजोंसो सोलिगोन उखिला मा होनदों इन्सपेक्टरा मा होनदों बेनो आयेन आं बेजोंसो सोलिगोन मा खालामखो नों बिफा गाबनानै मा जानो आयेना आयेनखा नोंसोर दिनैनो दानो बे न'खौ हगारनांगौ
गसाय मानो हरखो नों आंनि जिउआव हे आनान गसाय मानो हरखो नों आंनि जिउआव एसेबां गिदिर सारजाला बान्थाखौ गलामनि मोदै गलामनि मोदै बोहैयो गोसो गोरबो खामग्लिनाय निजिरानिफ्राय बेसेन गैया नाथाय गलामनि मोदै रानज्रिंलांफिनो मेगन रुगुङावनो रानज्रिंलांफिनो मेगन रुगुङावनो गलामनि मोदै गलामनि मोदै आदा आदा ओनसुला नों बोरै सफैखो नोंखौ जेलेबाय सोर लाना फैखो फंबाय नंगौ बेवाइफोर आं उकिल हमनानै अनसुलाखौ जेलनिफ्राय बख'होबाय आदा अनजालिया आंजों कर्ट मेरिज जाबाय बिनिफ्राय कार्बि आलंआव अनजालिमोननि बिमादैनि न'आव 1 दान थानानै फैबाय नाथाय आदा आइ आरो बिनानाव जोंमाया माब्रै दं आदा फंबाय बिनानाव जोंमाखौ मैया जांगि लानानै थांबाय आं बिसोरखौ मन्दिराव हाबा होनानै हरबाय अनसुला फंबाय नों हमजानाय आरो आंनि अथ'सा गैयैनि दुखुजों हठात आइया बे मुलुग संसारखौ नागारना थांबाय मा बुंखो नों आदा नंगौ फंबाय नंगौ अनसुला आरो बेवाइफोर जा जानांगौ जानानै थांबाय बेफोर गासैबो आनान गसाइनि गेलेहोनाय दा दुखु जानानै जेबो जाला हामबायसै जों दा इयुननि थाखायसो साननांसिगोन
आखायाव माखासे रां दङ बेजोंनो टाउनाव न' भारा लानानै माबा मोनसे फालांगि मावनांसिगोन जों थांनानै थानायनि राहा लामा दिहुननानै लानांसिगोन नंगौ आदा अनजालिया थिगखौनो बुंदों नोंसोर सानैजों गोसो मिलायलायदोंब्ला आंबो नोंसिनि साननायाव हाजासे मदद खालामगोन आं अनसुला बेनो खादौ देवानिया जोंनि खैफोद लाबोग्राया आदा जोंनि न'खरखौ थेर बेथेर खालामग्राया खादौ देवानिया बेनो माथो मोखानायाव फंबाय बिदिब्ला होनांगौथ' होनांगौ आदा हो आदा हो आरो मा जाखो हाबा जाखो हो सालाखौ फंबाय हो आदै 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 मा जाखो आदै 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 आं मा जाखो आदै थैनि साला थाथों जायो आदा थै साला बावनो होथोंसै बे सालाया थै साला आदै आंनि बिजनेसखौ दंस' खालामबाय बिसोरो हा गलामनानै गलामसोना आं बिसोरखौ आं मा खालामदों साला आं नागारा आं खादोंसो आंबो नागारा मोनथिगोन नोंसोर माथो गासिबो रुमनि दरजायावनो थालाजोब कार्बि आलंआवबोथ' नायबाय बिमादैनावबोथ' गैया बहा थांजोबखो बिसोरलाय थौ थांदिनि
आच्छा बा बे न'नि मानसिफ्रा बहा थांजोबखो जानारोलै सोरबा सिख्लाखौ हाबा लानानै कार्बि आंलंआवसो दंहैयोनो आरो बिदायाबोथ' बिनानाव हाबा फैथाराखिसै माबा टाउनावसो न' भारा लानानै बिजनेस मावनानै दङनो आच्छा कार्बि आंलंआवबोथ' नायनानै फैबाय जों कार्बि आंलंआवबोथ' गैया होमब्लालाय आं मिन्थिलालै आच्छा आगै टाउननि बबे जायगायाव थायो बिदायालाय बै मैदेर खर'आव थायोनोलै आरो सोरबा सोरबा बुङो दे आगै दे बिब्दिब्लालाय जों नागिरहैबावनोसै दे बिदिब्लालाय थ'दो बिमा होमब्लालाय बिसोरो बिदाजोंनो ज' थायो खोमा ओइ नोंथां औ ओइ नोंथां औ बे अर्गें होननायनि न'खौ मिथिगौ नामा नोंथाङा औ बे अर्गें होननाय न'आथ' नैबेनो रावबो गैया नामा नोंसोर बेयाव मानो फैदों आइ आरो आफा आं अनसुलाजों हाबा जाबाय मिथिबाय आइ मिथिबाय आइ अनजालि नोंसोर अननानै जोंखौ निमाहा होदो निमाहा नोंसोरखौ जों निमाहा होनो हाया थां ओंखारलां जोंनि न'आव नोंसोर जायगा गैया आइ आरो आफा अनसुलाया बेनो आं दासो बुजिजोब्बाय फिसाफोर गासिबो दायानो जोंनि जोबसो आंनि गोरोन्थियावनो नोंसोर जोबोद खस्थ' मोननांबाय फिसाफोर नोंसोरदि जोंखौ आलाय आथानि खालामदोंमोन आं गोसोखांबा गाबनो ओंखारो बेफोरखौ बावलांदो फिसा जा जानांगौ जानानै थांबाय आरो आंबो बुजिबाय नोंनि नोंनायाबो गैलिया बिरबायनायाबो खारलांबाय दिनै नोंनोल'सै फिसा नोंनोल'सै नों गैयिनिफ्रायनो जोंनि न'खरा सिलिंखार जालांबाय दिनै आंहा जेबो गैला नोंनो लोखिमोन आइ नोंनो लोखिमोन नोंसोर दासो गाबनानै जेबो जाला नोंसोर बेनिफ्राय ओंखारलांदो आइ अनजालि जोंखौ निमाहा होदो आरो जौसो जोंखौ निमाहा होदो आरो थानो थाखाय जायगा होदो आरो सेराव थाहैबावनो नोंसोर दिनैसो दासो गलामनि मोदैखौ बुजिदों गलामनि गांनाय उखैनायखौ हमनो हादों खोनासं सानसेनि गलामखौ गलाम दासान आरो सानसेनि धोनिखौ धोनि दासान बुजिबायथ' नंगौ फिसाफोर नंगौ जों दासो बुजिबाय गलामनि मोदैयाबो बेसेन दं नोंसोर दा बिनिफ्राय थांनो हासिगौ नोंसोर बायदि गलामनि फारसे साननो रोङै सुबुंनि थाखाय जोंनि न'आव जायगा गैया
नों सोर जाखो फिसा? आं अरगें अनसुलानि बिदा अरगें। मा? नोंसोर जोबोद बुजिना फिसाफोर, नोंसोर जोबोद बुजिना। जोंहा दिनै रावबो बिमा बिफा गैलिया। दा नोंसोरनो जोंनि बिमा बिफा जाबाय। बेनिखायनो जोङो मोनसे न'खरावनो ज'यैनो दुखु सुखु रायजो जालांदिनि। थौदो बोरायफोर आरो बुरैफोर।